माबायदि मोनदों एसे मोजां भिउ जायगाखौ नुनानै तो नोंथांमोननि थाखाय आङो नैबे माखासे जायगा एबा लकेशनखौ लानानै फैलायबाय दा नोंथांमोना नुदोंना ओरैबायदि मोजां जायगा आरोखि ना लोगोफोर दा आङो नोंथांमोननि गेजेराव जाखिनि हायो आङो बेखौनो भिउ जायगाफोरखौ आङो देखायगासिनो दङ ओमफ्राय आङो माने रानिं जार्नि खालामनो सानदों आरोखि ना नाथाय माखासे प्रब्लेमाव आं नोंथांमोननो भिडिअफोरखौ लाबोनो हायाखैमोन दा नोंथांमोना रानिं नुदोंना बाक्सानो मयबा मानास रडनो थाङा ओमफ्राय दा नैबे मोनसे हाजोआव मेगा हाजो होननानैबो बुंनो हागोन जोङो बेखौहाय माने मोनसे भुटान सिमनायाव थानाय मोनसे बै मेगा सिटि होनोब्ला नोंथांमोना बैनोसै हनै आखुन्दै खुबाय थादों बिनिनो जोङो गाहायाव एसे आफाङाव दङ जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय दा जोङो नायगोन लोगोफोर तो एसे नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो माबायदि नांदों लोगोफोर ओमफ्राय ओरैहायथ' दै थाबाय नै मोजां नांदोंना लोगोफोर ओमफ्राय कमेन्ट खालामदो आरो जायफोरा आंनि फेसबुकआवहाय गोदान एबा फेसबुक पेजआव गोदान नुदों नोंथांमोनाबो फल' खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो बेबायदिनो जेब्लायबो जेन' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुबाय थानायफोरबायदि लोगोफोर ना गासिबो मोजां ना लोगोफोर मा बुंबावनो ना लोगोफोर दे